खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय जोंनि बर'नि आइजो मा दाय मावनानै हमजाखो जों बारा मोजां मिथिया नायदो बे भिडिअखौ नाय मा बुजिगोन बुजिना ला जोंबो बारा मोजां मिथिया बे भिडिअ माब्लानि बे भिडिअ देग्लाय बोथोरनि ना आगोलनि होमबाबो बे फेसबुकआव भाइरेल जाबाय हादोंना देग्लायबाबो 2023 बाबो भाइरेल जाबाय हादों आंबो मोजां मिथिया मानो हमजादों मानो बुजादों मानो खाना हमजादों बेनिखायसो बे हिनजावसाया मा दाय मावनानै हमजाखो जेनेबा सोरजोंबा लाइन मारिदों सोरजोंबा दिनाहारि खालामजादों सोरजोंबा बाय हुवाखौ गारनानै सोरजोंबा गदाय खारनांदों ना बिदि जानो हागौ बेनिखायसो जों बारा मोजां मिथिया बे भिडिअखौ नायनो हागोन Class 5 सिमनो